नै गय बागान ओरैबायदि ग्रोम ग्रोम माने नै मस्ला फुरा मस्ला बागान गोजा ओरैबायदि मोजांखा माने दायो फिसालथैनि न'आव बेरायनो फैदों आरोना बे माने नै दा न'आ माने फुरा कमप्लिट जायाखै दे प्लास्टार बुनानै दं ओमफ्राय अबेबा नै बे साजाफ्रा दङ आनकमप्लिट जानानै दं आरोना फिसालथैनि गय बारियाव बेरायनो फैदों आरोना माने बारिया ओरैबायदि मोजां गायसमोन ओरैबायदि गोजाम बागान आरोना नैबे फिसालथै गिदिरनि बेबो आनकमप्लिट जानानै दं आरोना फुरा कमप्लिट जायाखै ओमफ्राय सिङाव नायनो दे एसे माबायदि न'नि डिजाइनफ्रा बेबायदि आरोना फुरा कमप्लिट जाबा ओरैबायदि मोजां नुगोन ना न'खौ दानो मोजां नुखायो नै बिदा फंबाय सानैजों आरोना नैबे फिसालथैनि आरोना बेबो फिसाला बेवाइनि फिसाला आरोना ओमफ्राय नै जोंना थाखोमादों आयौ थाखोमालायदों नै जोंना बिराद लाजियो माने भिडिअ फैनो ना मेहेर मा नाम मोनलाय नोंना दायो न' सिङाव एसे नायनि आरोना नैबे रुम मोननैया खालि दै बेखौ माबाथ'वाखै ओमफ्राय नै बेयावहाय बे रुम मोनसेया फुरा कमप्लिट जाबाय आरोना प्लास्टार होनानै ओमफ्राय गाहायाव एसे फिनिशिं दंबावो ओमफ्राय ओरै नायनि ओमफ्राय दायो नै जानाय लोंनायफोरखौ नैबेयाव सङो आरोना बेयाव नैबे सेफ्टि टेंकि दै बेयाव लेट्रिन बाथरुम खालामनो नागिरदों ओमफ्राय सिङाव सेफ्टि टेंकिखौ बानायनानै दोनखाबाय आरोना नै पस्ट दं ओमफ्राय बेयावनो जागोन आरोना लेट्रिन बाथरुमा ओमफ्राय नैबे रुम मोनसेया बेबो कमप्लिट जाबाय दै प्लास्टाराव पेन्टिं खालामनांगौ ओमफ्राय गाहायाव टाइल्स लागायनांगौ आरोना ओमफ्राय खोरखि बेल'सै ओमफ्य दरजा लागायथ'नाय जायाखै नै गय बागान ओरैबायदि ग्रोम ग्रोम माने नै मस्ला फुरा मस्ला बागान गोजा ओरैबायदि मोजांखा माने मस्ला दंफांफ्राबो नै फुरा बांसिन गय दंफाङावनो मस्ला दंफां दंजोबो आरोना ओमफ्राय बारि सिङाव नायनि एसे बारिया ओरैबायदि गोजाम माने गयफ्रा बिराद बोराय बोराय जाबाय आरोना बहुद बोसोरनि गय दंफां गोजा ओमफ्राय माने दाबो फिथाइया ओरैबायदि मोजां थायो आरोना फिथाइया बिराद मोजां होयो ओमफ्राय नायबानो जाबाय नै फुरा गय दंफां गोजा दै बिरादनो बरिया खालामदों आरोना बारि बागानखौ गय बागानखौ ओमफ्राय दा नै गोरलै गोरलै बे माने बे माखासेया गोजाम दंफाङा बोरायनायजों लोगोसे नैबे फिसा फिसा सिखारजोबसिगोन आरोना नै ओरैहाय एसे फिसा फिसा गायसननानै होजोब्बाय गेजेर गेजेर बरियाखा गायसोमोन बागाना गय बागानजों लोगोसे मस्ला बागानबो आरोना माने जेबो माबा खालामनाङा गय दंफाङावनो हारसिंनो मानखोखायो डाबल आरोना जि खोब खोबखा आरोना नै मस्ला दंफां गोजा सानैजों बिदा फंबाय आरोना नैबे थाखोमानाया बिदा दै ओमफ्राय बिदाया माने नैबे फंबायजों जा एदाव जाबाय थायो बुजाबाय थायो माने बिदाया अनो ना मायो बुजायो आरोना बुफिननो रोङा अमा फिसाया नै जा मोजां मोजांखा थ' थांसैथ' नै बारियाव गेलेनो इन्टारेस्टार बिदा फंबाय सानैजों दुस्थ'आबो एक नम्बर सानैबो मा सिलायदों ओइ सिलायनाङा औ सिलायनाङा ओइ बे जाग्रा नङा हाग्रा फिथाइसो आं जानो नागिरदों नै ओइयाव अमा फिसा मासे दं दे ओइ अमा फिसा मासे उन्दुनानै दं ओमफ्राय हनै इयाव मासे गिदिर दं माब्रै दं अमाया मा सेलायखो सानैजों मा सेलायखो नायनि मा फिथाइ बियो नायनि मा फिथाइ इयो मस्ला फिथाइ मानसि फोजोबखो हो आगैनो ससे